खालामनो पिकचारा मोजां नुदोंना नुवाखसै दायो ब्र उन्दुनानै दङ ओरैनो थाखा फैसा गैयिजोंनो दुखु जारला जानानै दं हारसिं जिउआव बिसिनाव रावबो गैया हारसिंसो ओरैबो नायनो हागोन नै गैया खालि आयौ मा कमेन्ट हरखोलाय हारसिंसोलै हारसिंसो कानसथा बरगयारि हाय हारसिं आदा आंनिखौ आंनि नोंनिखौ मादा मोजाङानो जायाखै नुदोंलै नोमबाजै गैया माखौ मिनि हरखोब्रा नेटआनो दिसटाबलै आंना नै love you Johnson ya उन्दुबाय दा ब्र नेटआनो ओरै गिदिंबाय थायो मावबाथाय गरायफ्रानो सेवाखै दाबो एफाबां नायबाय सानैल' नायलाय थुनाया साथामल'सैना सोर सोर साथामा दं ओरैनोसो होदों आं थुलमुलै गैया रावबो गैयानो माबायदि नुखो पिकचारा आन्दासाव पिकचारा जाखायाखै होनदां जायालै नेटआनो जाया लोगोफोरना दुखुनांथाव जिउआव रावबो गैया हारसिङैनो फैदो दे फैदो सासेल'सोलाय नै दुखुनांथावलै सासेल' नायलायबाय नै बे सासे नायनायाबा सोर जाखो 26 जन फैफिनबाय उन्दुबाय दे आंबो तुलिका साना सालजाराबो बोनो नै सालजाराबो बोनो अट'मेटिक दोननानै लाखायो आरोना आङो ओमफ्राय बेयाव सोनोल' नांगौ नै बाव सोनोल' नाङो आरोना चार्जारा अट'मेटिक डाइरेक्ट लानानै फैखानायखा बेनो आरोना बेवहाय बे रुमावहाय आं उन्दुयो आरो हारसिंसो हारसिं रावबो गैया नै लोगोफोरना ओरैबो गैया नै गैया इन्जुर नै आं हारसिंल' आरोना ओरैबायदि
थुना गालांग्रा सोर फैदों लाइट थुना गालां दे सानैल' थुदों दाबो लाइटना जाखिनि फैदों लाइट थुलै लोगोफोर अननानै दे जाखिनि फैदों लाइट थुनानै गालां 55 जन दं सेस थांफिनलायबाय नायब्रबनानैल' थाङो आरोना सोरबा ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोरना सोर नायदों कमेन्ट खालामलांनो हागोन गुसुं कमेन्ट खालामलां आरोना बांद्राय गोलाव लिरनो नाङा गुसुं लिरना गालां सोर फैदों दे लोगोफोर Sakalaka boom boom chikachi junimo sarutto zuki minawe दे फैदो दे आइए दोस्तों मेरा लाइफ में आ जाओ जो पिक्चर कैसा होता है मैं पता नहीं चला नेट का प्रॉब्लम है ना बहुत हमारे घर पे नेट का बहुत प्रॉब्लम है जो भी देखो कैसा दिख रहा है अच्छी तरह से जानता हूँ जो भी देख सकती ना देखो भैया जी कैसे तरह देखा वाला जो भी इस तरफ आ जाओ पर 3 जन देखने वाला है मेरा लाइफ पे आया जो भी देखना है मेरा लाइफ पे तरफ से मैं स्वागत है आजाना या कितना पागल होता है उन्दुनो ओंखारबायलै लाइभखौ दोनथ'नांगासि बायदि मोनबाय आं उन्दुनो ओंखारबायना लोगोफोर जो नींद आ रहा है सोना चाहिए
ada namanya खाबाय लोगोफोरना गाज्रि दा मोनसे लाइकखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन. Love you all.